오, 셀레마니 बोरै रकमानो मासासो हामजांनाय रक दंखाय दंलै मतिनि बोरै माहासो लाइन दिनानै नांसिनाय न मसि ताबुक बियां फासिंबा बिसे बोरै गाहाम रावबा दंबायखा बुफां तलाव सायसुं बासाय दंनाय बबाइसे लाइन मारिलायसिनायब्ला जे साफानो उङै थांतुन आं दिनै बबाय 100% ट्रु लाभ खायाखै जागारिया मोनाय कनमति नों अरो बुफां तला सायसुं तामो खालायते हाय खसे खुनायाब्ला मोनाय कनमति आं नोनो रिंमानि तामो नों खोनाया दे तामो आं दे तामो खाय हिनो मोनाय कर्म सायसुं अर आनि दार्लिंनो सिनासिंनि तंगो केनेके थालायनानि हिनोय हा दालें तामो बते दालें माने खाय आनि हामजामनि चलाता मो आं जे संनि फायमानि उल्टा सेंनि थांसिब्ला याखो आं बपननो तिनि लाइन दिसिनाय हिके रिसिनाय न निनि हामजामनि चला आमतै दे हिंके नासलेमानि चला रखे तोदे तंग मनाय हाय बरा आमतै नासलेमान चला रखनि तोदे तंगबा हिंके जतोसे निनि हामजामनि माने आंबो निनि हामजामनि चला न ओंखानाले बरा आमतै ngै तंनासा जतो निनि हामजामनि जतोय कायसा नता हिंके नासलेमानिसे उंखना बरा तामुनि आं ननो असलै नासलै तंनासा आमतै बाहायके ngै मानाय नाबो नासलेया हाबो हामजाया आंखे कुनु जाहा फानोसे कलाइया दोमनाय आनबो नाफान नासलेति हाफाना हामसागदी तबो जेबा कायसा खलाय हरदी मोतिनि बरनि कबर मालाय रिखाला नन तंगादी आंखे आबो ताबुं नन तेता मोहिनी सासिनाय आकन मनाय निनि हामजामा चलानि पुमुंले तामोबा बिनि पुमुंले दारा माथा खराब माथा खराब पुमुंगी सा सिनेमा हाय मुइतो मांखा बनोबा आं सिनिबले आगी जेरे प्रो बबा आं बायबां सितों बले बबा आगी सिनि पारा ओसे तंगै फाइबले बिनि बुमा खायति बरसा बिनि बुफाखाय वानसाता आपुरो जों बाय तंफुरो बिनि बुमुंखाय कबर सलगता जों आपुरो बबाय कनै बोसोकसे जनो वाइसा पेन खुगै तुकुलाय Hey Lisi, sabe kok saitung nung. Sido boroni kobor bo onkamo boila khai ano sengsa jatere bot kok sabai kha tabo khai bono no sinipho agi chere pro nung bobai jono waisa pen phogoi tukulai pho nini ama khai tibra sapho nini babu khai wansa pho tei nini mong khai kobor selok pho Ha? Tamu hin? Cover selak? Buku berapa? Moda? Ang pono sisi sini ya. Boda oro kok sitra ke thogai sawi tong kon le. Aya, odara tabu aya, odara tabu tira. Mang toro ke panjala. Haram zada tabu dan nin bu panas sini.